Hello, hello, Jitu Bosumataरि. Hi, Namdarna. Hello, most welcome, Jitu. नोंथांखौ आंनि सन्जित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्राय जाबाय। जितु मा खबर? जितुआ रनायनो आंजों मा दंना गैया? जितु आं नोंजों फ्रेन्डखा दै नै आं नोंनो खोन्थाबाय आं नोंजों फ्रेन्डखा नै साब दंखायो आं नोंजों। प्लिज लाइक दान खालामना हो। जितु ब्र आंनि भिडिअखौ नायना होदोब्रा, लं भिडिअखौ नायनानै सापर्ट खालामदो। आंबो नायना होगोन, टेनसन खालामनाङा। हम तुम मिलने तो मिलते रहे, कोई मिल गया। अखा अखा नांदोंना अखा? मा अखाब्रा ब्र बुजियासै आङो। बुजियासै आरो ना मा अखाथाय। गरमलै बिराद गरम दिनै बोथोरानो। रावबो गैला नामा माथो फनबो खालामलाब्रा। मा सिरि जाखो? नै लोगोफोर जोंना दुब्लि बारिया माबायदि गोरा नालाय दुब्लिया बेसेबांबा गोरा जोंनि दुब्लिया दा। बेलेगाव जिबायदि दैबाना जादों जोंनियाव दैबानाखौनो जानो रोङा मिथिना लोगोफोर नै दुब्लियानो दै थाया फाग्लासो। ओरैबायदि गोरान आरोना जायगाया जोंना। सोर सोर दं कमेन्ट खालामदोब्रा लोगोफोर। रायजो राजा मानगोनां नोंथांमोन। सोर फैबायलै जोंना ODBIGHN मा नामखौ क्या चल रहा है ना? ओ ब्रो क्या चलेगा, कुछ भी नहीं रे ब्रो, ऐसा टाइम पास। और आप बताओ कैसे चल रहा है आपका ब्रो? सन्जीब अखा हादों नामा? गैयालै अखा हायाखै, एकदमबारे गोरानलै जोंनिखै बिराद गोरान, अखा गैया। ओमफ्राय प्रानजितआ मा होनखो? फियाखेरआ मा होनो? फियाखिरआ फाहामग्रो होनदोंना? पेकेरा फाहामग्रो, मा पेकेटब्रा? फियाखेर बुजियासैलां प्रानजित ब्र बुजियासै आङो। ओमफ्राय अनामिका माने हेल' हेल' होनदों। हम लोग का ओडी ने बोला है अभी स्टोर में हूँ। अच्छा स्टोर में, अच्छा अच्छा अभी स्टोर में, अच्छा अच्छा। काम कर रहा है क्या काम? बोलो जाबाय दे होनदों जै मैसोआरिनि। ब्रादार थेंक इउ सो माच ब्रादार ओडी मैं डायरेक्ट ओडी बोल दिया। ओडी थैंक यू सो मच। सन्जीब ब्लगा मा होनखो? माने सानाव ना गाबदोंमोन बर'आ ना नोंनि सावना गाबदोंमोन ब्र'। आदसा आंनि सावना गाबदोंमोन आरोना। आदसा आदसा आदसा। ओमफ्राय अनामिकाया मा होनदों? मानो थिरदों
बयस आलाय ओंखि मिथियालै मानो बयसा थेरदोंथाय आं हमनो हायाखै मिथिया नेट प्रब्लेम जागोन दा अखाथ' हायाखै गैया अखा हायाखै नै नायनाय एकदमबारे गोरान आरोना नै जोंनिखै अखायानो गैया आरोना गोरानसो ओमफ्राय लाइक दान थेंक इउ स' माच लाइक दान होनायनि थाखाय बिराद अखा हादों जोंनिखैबो नोंसोरनिखै जि जेनेखा अखा हादोंना जोंनियावबो अखा हादों थेवबो बे जोंनि उदालगुरि टाउन एरियायाव अखायानो माने गोरानसो आरोना लोगोफोर अखा हाबोदोंबाबो दै गैया आरोना थोबसेबो जायगायानो हिंदी में बोलो कुछ समझा नहीं समझ में नहीं आ रहा है अच्छा मैं जो मतलब मेरा भाषा है ना मतलब जो भी मतलब जैसा कमेंट करेगा ऐसा बात करेगा टेंशन लेना नहीं चाहिए ब्रो सभी हिंदी में कमेंट करो हाँ हाँ एवरीवन गाइस हिंदी में कमेंट करो ओके और बोलो ब्रदर आप स्टोर में अभी क्या कर रहा है ड्यूटी पे हो क्या ब्रो और खाना पीना कौन सा सब्जी से खाना खाया है बताओ और हाल चाल कैसा चल रहा है आपका बताओ ब्रो यस बोल रहा है ओके टेंशन लेना नहीं चाहिए ये बोलो ब्रो प्लीज़ कौन कौन है कमेंट कीजिए एवरीवन गाइस लोगोफोर सोर सोर दं कमेंट हम लोग का प्रांजित ने दुलूर ना हादोबाय ओमफ्राय अदि ने बोला सब कुछ बढ़िया अच्छा सब कुछ बढ़िया ना अच्छा हाँ बढ़िया होना चाहिए तुम कैसे हो हाँ मैं भी ठीक हूँ मैं भी ठीक हूँ और बताओ 10 लो दं मबाइल आबो अच्छा 10 लो दं आरोना दे जेबो ना प्रानजित ब्रो हम लोग का ऑन थैंक यू लाइक बोला थैंक यू सो मच हम लोग का ओडी और कौन कौन है प्लीज कमेंट कीजिए मा ओंख्रि जानाय ओंख्रि गैयामोनलै माबासोमोन मा होनना बुंगोन अनला दंमोन आरोना आं अनला जायाखै ओमफ्राय मान्दे भाजा दंमोन मान्दे भाजाबो जायाखै आङो ओमफ्राय कुन्द्रि भाजासो जाबाय आङो कुन्द्रि भाजाजों आलु बाथोनजोंसो जाबाय आं बेनिफ्राय जोंना महंत ऑन थैंक यू सो मच महंत साइली आ गया हेलो लाइक डन मोरा संजीत थैंक यू सो मच साइली लाइक डन करने के लिए थैंक यू सो मच प्रांजित ने ए बोला है महंत ने बोला लाइक डन ब्रो थैंक यू सो मच ब्रो लाइक डन देने के लिए मेरा एलबी स्ट्रीम में आपका स्वागत है साइली स्वागत है महंत स्वागत है प्लीज़ एनी अदर पर्सन कौन कौन है कमेंट कीजिए प्रांजित ने बोला महंत हेलो बोला है हेलो एवरीवन गाइस मैं लॉन्ग वीडियो डाला है प्लीज़ मेरा लॉन्ग वीडियो थोड़ा सपोर्ट कीजिए थोड़ा देखो थोड़ा मेरा वीडियो देख के एंजॉय करो साइली मेरा वीडियो देख के एंजॉय करो प्रांजित ब्रो महंत हेलो होंदों महंत ने बोला हेलो प्रांजित बोला है साइली ने हंस रहा है मोरा साइली ने मैं आपको सुना था मतलब साइली मरने वाला है ऐसा बोल के सुना था मैं और वापस किसी जिंदा हो गया साइली एवरीवन गाइस waka waka oh chamna mna oh everyone guys महन्त दामब्रि जा लाबाय नामा होनो दामब्रि लाबाय नामा होनो महन्तनि सोंदों जोंना प्रांजिता साइली ने बोला कहाँ था इतना दिनों में कहाँ था इतना दिनों में साइली अंदर में मतलब ऊपर घूम के आया था रे उधर ऊपर मतलब जमरा जाए ना ऊपर घूम के आया था मैं कमेंट खालामदो सोर दङ किसने बोला मैं मरने वाला था बोलो मोरा संजय कोई पर्सन ने बोला था रे नाम को मालूम नहीं मैं ओमफ्राय महन्त ने बोला है लाथ'वाखैलै नों लाबाय नामा नों ओंलै
ओइ माबा महन्त ब्र फ्रान्जितआ लाहां लाहां जाना दंथ' उदालगुरियावसो गोरजिया थाफायां जाना दङ साउथ फिल्मनि होननाय बायदि जासिगोन आदसा मरा बलराय फ्रान्जितआ मा होनदों साइली को आजकल देखता नहीं है है नहीं है साइली को आजकल देखता नहीं है जोंना हना मिखाया अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना महन्ता मा होनगौ अ होनदों साइलिया अन होनदों थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय थेंक इउ सो माच आरोना ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय साइलिसिम फ्लांबाय फ्रान्जितआ मा होनखो लानो सानबाय मोसौ गङा थायथारसिगोनलै लानो सानबाय मोसौ गङा थायथारसिगोनलै आदसा थायथारसिगोन आदसा फ्रान्जित ओइ फ्रान्जित बिबारनियाव साउथ सन्जिब बाय ओइ साइलि अके साइलि थेंक इउ स' माच फ्रान्जित बिबारनियाव मा होनो साउथ फिल्मनि बायदि एकदम बिबारनि हाबा जाथारसिगोन आरोना मन्दप साजायजोब्बाय दानाबा माने माबा माला गानहोसिगोन आरोना माला गानहां जानायावनो शाहरुखाननि बै बाइक बोराया गोदोनिया हिर' हन्डाना मा बाइक मोनलाय जों चाव फैनानै बिबारखौ थिखांना लाना थांसिनब्रा ओमफ्राय जों माने एकदमबारे बिसिनि माबा खालामजोब्बाय आरोना साउथ फिल्मनि बायदि हागोन हाया बिदि मैं नहाने के आता हूँ मोरा रुको अके साइलि अके ओमफ्राय जोंना आं कमेन्ट नायाखै दे सोरबाफोर रायलायदोंबा आं खोनायाखै आसोल सना मोनदारा दे जेबो नङा ओमफ्राय अच्छा तो ठीक है मैं नहीं आऊँगी सन्जिब मरा अके ओमफ्राय जोंना फ्रान्जितआ मा होनखो औ ब्रा नोंखौबो लाना थांगोन दै खिन्थु दा ब्रा आं थाङाबा बोरै जानो आंसो थांखागोन ना नों थिखांना लाबोनांनो हागोन ना नोङो हानांगोन आरोना रावबो गैला नाङाब्रा दे सोर दङ कमेन्ट खालामना होदो गोसोआथ' दंमोन नामदाना गोसोआथ' बयनाबो दंलै थाखा फैसासो गैयाना थाखा फैसासो गैया महन्त ओइ जोंना फ्रान्जितआ लासिगोनलै महन्त फ्रान्जितनि हाबायाव फैनांगौ हले महन्त साइलेन्टलि बोला रुको सन्जित अके जल्दी आता हूँ मैं अच्छा अके साइले रुकेगा टेंसन लेना नहीं चाहिए सन्जित नोंना बबेनि फ्रान्जित आंना गैयालै गोसो थोनायानो गैया आंना फ्रान्जित गैयालै ओमफ्राय महन्तआ मा होनदों दामब्रियानो गैजायाबा आं हांलै फ्रान्जित आंहाबो दामब्रि गैजायाथ' ओमफ्राय अनामिकाया अन दाना थेंक इउ स' माच एलबि होसावजोबदों नाब्रा मानसिफोरा एलबि होसावजोबदों फैला मा फैला बाला ओइ माबायाव बेलेगावसो चेन्नाइ बेंगालरावसो थांनांसिगोनलै आंबो सुमित साल्थेजों ओइ जायनि मिनिखौ सिख'नांगौ जायनि मिनिखौ सिख'नांगौ आरोना
ओमफ्राय सनजित आंबो गयिं दे अके गयिं अके अनामिका अन गवा दाना आदसा गवा ओइ फ्रान्सि गवायाव थां नामा गवायाव माबा डिक्लेरेसन हाबानि डिक्लेरेसनफोर बानायनाय आरोना नङाब्रा दाना आदसा अके फ्रान्जित आं एसे उल्था बुजियोमोन अके थांगोन आं दा आंहा बे गवायाव लोगो दंलै गामि खाथिनिनो आरोना जोंजों समान फरायजाबनाय जोंनि गामि खाथिनि जोंजोंनो फरायजाबनाय आरोना आं खबर लानांसैलै आंबो होलांसैसो र' गरमथारलै 9 जनसो दं लोगो गवायाव आदसा 9 जनसो दं आरोना गाहाम लोगो दंबा आरोना महन्त खारबाय दं स्वाद नामदारना ओमफ्राय महन्त अन थेंक इउ स माच अनामिका अन थेंक इउ स माच अन थानायनि थाखाय थेंक इउ स माच ओमफ्राय जोंना मा बुखो महन्त हाबा जाखानायखौ लागोना लाया होनना बुंबाय आरोना हाबा जाखानायखौ लागोन लायानो महन्त नै जोंना फ्रान्जिता सोंदों आरोना ओमफ्राय जोंना महन्तानो थाङाखै आथल होननानै आसल होनना थाङाखै आसल सोर सोर दङ लोगोफोर जोंना फ्रान्जित नों एलबि होनो थिनबाय थानायखौ एलबि होखादों दे आङो फ्रान्जित नों एलबि होनो थिनबाय थानायखौ होखादों आङो ओमफ्राय जोंना जगिता आगैया गुड इभिनिं ब्र नाव दाना गुड इभिनिं जगिता आब' मस्ट वेलकाम आंनि एलबि स्क्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय पंकज हेलौ हाय हेलौ मस्ट वेलकाम पंकज जी आपको पंकज राधा कृष्ण बाल मासेबो फैया खेला दालै माबा दावरायानो मासे फैला अनामिका अन थेंक इउ सो माच पंकजनि अन थेंक इउ सो माच हाय अनामिका जी बोला है पंकज ने अनामिका अन पंकज ने बोला है कैसे हो अनामिका जी बोला है पंकज अन थेंक इउ सो माच फ्रान्जिता मादों महन्त खस्थ' जायाब्रा बिदिया होनबानो मिनिबाय पंकजनि अन थेंक इउ सो माच पंकज अन रेनेग्ले थेंक इउ सो माच महन्त मिनिबाय आरोना खस्थ' जामारा खस्थ' जामारा ओइ फ्रान्जिता एकदमबारे एक्सपिरियेन्स दंजोबोलै महन्त एकदम एक्सपिरियेन्स दं आरोना फ्रान्जितनाव ओमफ्राय जोंना मा होनो अनामिका मा होनखो पंकज जी मे रास्ताफोर हो बोल रहा है पंकज ने बोला ओके अनामिका ने पंकज ने बोला थैंक यू सो मच पंकज जी और पंकज हाल चाल कैसा चल रहा है आपका बता दीजिए पंकज आपका हाल चाल कैसा चल रहा है सोंना ला माबायदि आयदा नांगौबा फ्रान्जिता माबायदि आयदा नांगौसोनोलै ओमफ्राय पंकज ने बोला हाल चाल ठीक है ब्रो अच्छा पंकज अन थैंक यू सो मच अनामिका अन थैंक यू सो मच पंकज थैंक यू सो मच अनामिका थैंक यू सो मच पंकज थैंक यू सो मच अनामिका अन थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच ऑन रहने के लिए एवरीवन गाइस हम लोग का उज्जवल सर ने बोला है लाइक डन विथ थैंक यू सो मच यूडीजी सर विथ लाइक डन देने के लिए थैंक यू सो मच आपका स्वागत है मेरा संजीव गोयरी लाइव स्ट्रीम में पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच पंकज जी मेरा एलबी स्क्रीन में आप ऑन है थैंक यू सो मच ऑन रहने के लिए ऑन बनने के लिए थैंक यू सो मच
सपोर्ट करते रहने के लिए थैंक यू सो मच पंकज जी। अनामिका ऑन थैंक यू सो मच। जोंना फ्रान्सिना संजित आं दुगैग्रोनो र' हाबफैफिनगोन अके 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 फ्रान्सित अके अके ओमफ्राय पंकजनि बोला अन थैंक यू सो मच अन पंकज अन थैंक यू सो मच। जोंना महन्त दा महन्त ब्र नों बहानिमोनलाय खोन्थाहरलाय बावबायलै आङो। महन्त ब्र नों बहानिमोन खोन्थाहरलाय बावबाय। लाइक डान थैंक यू सो मच इउडिजि सार हास्राय थैंक यू सो मच इउडिजि सार अने थैंक यू। सबदां ब्लॉग न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी बोल रहा है सबदां ब्लॉग के साथ फ्रेंड हो जाओ सपोर्ट करो एवरीवन गाइस फ्रेंड बना रहो पंकज ऑन ओमफ्राय इउडिजि सार ऑन पंकज ऑन खेला ज्वाइनिं मी नांबाय आरोना नै जोंना माबाया सबदाङा महन्त माखो बाक्सानि सोमोन आं नोंलाय दा आं उदालगुरिनि महन्त ब्र मा ओंख्रि जानायमोन पंकजनि अन थैंक यू सो मच सबदां 9 लाइक डान थैंक यू सो मच पंकज अन थैंक यू सो मच सबदां ने बोला पंकज ज्वाइनिंग में बोला पंकज आपको सबदां ने बुला रहा है ओमफ्राय अनामिका अन थैंक यू सो मच पंकज ने बोला ऑन रूम बोला पंकज ने ऑन थैंक यू सो मच अनामिका ऑन थैंक यू सो मच पंकज ने ऑन थैंक यू सो मच महन्त मादो ना थास' आथिं खान्थाल बेगर जारिसोमोन आदसा बा गोथाव माथो महन्त बिराद गोथाव ओंख्रि पंकज अन अनामिका अन पंकज अन अनामिका अन जोदाव गब्लं ना माखो जोदौ हेलौ ब्र होनदारना हेलौ जोदौ ब्र हेलौ मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि सुनजुगारि लाइफखौ बरायनाय जाबाय हेलौ माबोरै खबर सबर खोन्थाहरदो दे पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए थोड़ा सपोर्ट कीजिए थोड़ा सपोर्ट कीजिए पंकज ने बोला है सबदां ब्रो ज्वाइनिंग कर दिया आप आईडी मिल जाएगा बोला ज्वाइनिंग कर लीजिए आपको आईडी मिलेगा बोल रहा है सबदां पंकज ने बोला आपको ज्वाइनिंग करने के लिए पंकज ने ऑन सबदां मा बिमा खिथु ब्लूबो होआ बा ज्वाइनिं जागोन आदसा ब्लू आरोना दे ब्लू होनाबे आङो पंकज अन थैंक यू सो मच ऑन अनामिक महन्त ऑन थैंक यू सो मच पंकज ने ऑन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए थैंक यू सो मच अनामिका ऑन थैंक यू सो मच ऑन ओमफ्राय के ब्र फैदो आरोना के अके मस्ट वेलकाम के ब्र मस्ट वेलकाम आंनि सुनजुगारि लाइफ स्ट्रिम बरायना लाग्रोनाय जाबाय पंकज ऑन सो मच सबदां ने बोला आईडी हर मा खन्दाना आईडी हर मा खन्दाना आईडी गैयाथाय आंनाव आईडी बानायलांदाना गैला मबाइलानो बबाव थाङो ओमफ्राय पंकज ने बोला अनामिका जी क्या कर रहा हो बोल रहा है पंकज ने पंकज अन अनामिका अन पंकज अन पंकज अन अनामिका अन पंकज अन अनामिका अन पंकज ने बोला अन थैंक यू सो मच पंकज अन रहने के लिए अनामिका बाजै नांबाय आरोना जोंना केकेआ ओमफ्राय पंकज ने बोला अन थैंक यू सो मच पंकज अन रहने के लिए थैंक यू सो मच ओमफ्राय जोंना सबदा मा दुलदुं बाजै सन्जितनि बिसिजों अरजानो लुबैबावदों नामा नांबाय आरोना थोस आंनि बाजै नङालै सन्जितनि बिसि नङा आंनि नङा केके नांबाय आरोना थैंक यू सो मच सबदां मिनिबाय पंकज ने अन थैंक यू सो मच पंकज अन थैंक यू सो मच किबा पंकज अन थैंक यू सो मच ओमफ्राय थांथ'नोसै आं दे ब्र अके दे महन्त थैंक यू सो मच महन्त आंनि एलबि स्क्रिनाव फैना सापर्ट खालामनो थाखाय थैंक यू थैंक यू सो मच मस्ट वेलकाम मुलि पंकज ने बोला अन थैंक यू सो मच अन थैंक यू सो मच अनामिका मा होनदों मार्केट में गया था पंकज जी बोला है
थगायो माबायाव होनबाय दायो मार्केट बेलेग थगायलै अनामिकाया पंकजनि बोला अके थेंक इउ सो माच पंकज अनरायनेकलि पंकज अनन थेंक इउ सो माच अन बननेकलि थेंक इउ सो माच खालामदों अनामिका बाजै नांबाय केकेआ पंकज अन केकेआ केके नांबाय पंकजनि बोला अन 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 थेंक इउ सो माच पंकजनि अनरायनेकलि उन्दुनो ओंखारनाय जाबाय थाबायलै आंहा मेगनानो पंकज अन थेंक इउ सो माच केके अन थेंक इउ सो माच पंकज अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय पंकज जॉइनिंग मी बोल रहा है सबदांग ने पंकज अन अन थेंक इउ सो माच अनरायनेकलि दा उन्दुनो ओंखारग्रा जादोंलै बिसिनायाव उन्दुनाय लोगो लोगो उन्दुनो ओंखारो फाग्लासो आं लामायाव थाबायगासिनो आगै केके नामदारना पंकज अन थेंक इउ सो माच अनामिका अन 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 केके अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ सो माच एभरिवन गाइस अनामिका अन ओमफ्राय जोंना कल्पना फेसन डिजाइन ना मा होनखो आं दिनैसो फैनो हाबाय नोंनि एलबिआव ट्रेनार अके कल्पना जेबो नङा अके थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम आंनि सन्जय गयारि लाइभ स्ट्रिमाव कल्पना आब' क'क्राझाराव थांबा लोगो हमगोन दै ओमफ्राय पंकजनि बोला अन अनामिका अन केकेआ मा होनदों मा लामायाव थाबायलाबायखो बाजै सना सोरबा खावना लांबा मा जाखो नांबाय ओमफ्राय सप्ताङा मा होनखो बाजै दुलदां होजासिगोनसो नों र' सनजित बिसिजों बालनि नांबाय आरोना सनजित बिसिजों बालनि नांबाय मिनिबाय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच पंकज अन थेंक इउ सो माच कल्पनाया जोंना मा होनखो दे फैबा खिन्थाहर ट्रेन दं अके खोन्थाहरगोन आब' अके केके नाम्बार आरोना थेंक इउ सो माच एभरिवन गाइस आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै सापर्ट खालामफैनायनि थाखाय ओमफ्राय सोर मा खालामदों खोन्थाहरदो दे पंकज ब्र अभी क्या कर रहा है ओमफ्राय केके ब्र क्या कर रहा है कल्पना आब' मा खालामबाय दङ ओमफ्राय साइली आ गया वापस मैं आ गया अरे बाबा संजीव बोला ओके साइली थैंक यू सो मच साइली और वापस आने के लिए मेरा संजीव गरे लाइव स्ट्रीम में थैंक यू सो मच केके ने बोला केके थैंक यू सो मच masih belum pernah ओए संजीव सुनो ना हाँ सैली बोलो क्या बोलना है सैली बोलो ओमफ्राय जोंना मा बुंखो कल्पना आब' अनामिका नों बेसेबां टाइमाव एलबि होयो दाना होनना सोंबाय कल्पनाया केकेआ मादों मा ओंख्रिमोन ब्र' जोंना ओंख्रिया माबासोमोन अनला ओंख्रिमोन ओमफ्राय माबा मा होनना बुंगोन बेखौ खुन्द्रि भाजामोन आरोना ओमफ्राय आलु बाथोनमोन ओमफ्राय कल्पनाया मा होनदों आं दखानावनो दंथ'यो दा आदसा ना सबदा मा होनदों कल्पना रिफ्लेक्ट हरना अके जयनिं करने जा राहा होदों कल्पना नोंजों सबदाङा लोगो जानो थांगासिनो दंनो ओमफ्राय दा बेग हरफिननांगौनो रजिया 11 लाइक दान थेंक इउ सो माच सबदा मा होनो कल रिफ्लेक्ट हरदै आं लोगो जाग्रोनोसै दे नावदों रजे ओंखि आं दासो अके रजे जेबो नङा साइलिया मा बुंखो खालथु
कैसे आया मेरे एलबी में तू फिर गर्लफ्रेंड ने ऐसे जाने को कहा बोला संजय मोरा बोल रहा साइली ने अनामिका ऑन थिंग के ऑन थैंक यू सो मच शब्दा मानो साइली बेबी जॉइनिंग मी बोल रहे अरे साइली मोरा देखो शब्दां के साथ जॉइनिंग हो जाओ कल्पनायाबो मांखो आं दा मोनायाव नायगोन दे कमेन्ट खालामना दोनहर फ्रेन्ड नावदों र'जे अन थेंक इउ सो माच र'जे मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे र'जे माबोरै मा ओंख्रि जानायमोन ओमफ्राय भिडिअ नायना होदो लोगोफोर एभरिवान गाइस 5 मिनिटबाबो नायना होदो टाइम मोनोब्ला आंनि भिडिअखौ जाहाथे आंबो नोंसिनि भिडिअखौ नायखायो आरो बिदिनो सापर्ट होलायलायदो गावजों गाव साइली ने बोला मोरा संजीत तू उल्टा पुल्टा कमेंट क्यों पढ़ता है बोल रहे अरे साइली मोरा तू उल्टा पुल्टा कमेंट करता है इसलिए मैं उल्टा पुल्टा कमेंट पढ़ता हूँ रोजे सना नावदों जेनाखि किया रोजे मादों ओंख्रिया ना मैथा सोमोन ना मैथा मोन आदसा नाजों मैथा आरोना गोथावआनो माथो नाजों मैथाया गोथावथ' बहुद गोथाव ओमफ्राय जोंना केके ओंख्रि नाम जाना रजिया ओमफ्राय केके होननानै बुंबाय आरोना सोर दं कमेन्ट खालामना होदो दे ओमफ्राय साइलिया बुंदों आरोना बोलो तो फिर कल कैसा आया मेरी एलबी में साइली तेरा एलबी में मैं था मैं ओनली कमेंट नहीं कर रहा था तो साइली का एलबी में मैं कम से कम 20 मिनट रुका था साइली 20 मिनट और 20 मिनट के बाद मैं चला गया था 20 मिनट रुका है मैं साइली आपका एलबी में ओमफ्राय जोंना मा बुंखो मा खालामबाय दं रजे ओंखिनो रजे मा खालामबाय दं किके सोंदों नोंखौ मा खालामबाय दङनो खोन्थाहरदो दे मा खालामबाय दङ ओमफ्राय जोंना अनामिकाया बुंबाय आरोना साइली सिस्टार सॉरी घर पे मेहमान था इसलिए जा नहीं पाया बोल रहा है बेनिफ्राय जोंना अनामिकाया अन रजिया मांखो कल फैदोंमोन ओंखिनो आदसा ओमफ्राय साइलिनो बोला काल 20 मिनट रुकता क्या संजीव 20 मिनट रुका था क्या संजीव हाँ साइली मैं 20 मिनट रुका था आपका एलबी में और इतना नींद आ गया मैं सो गया मैं रात में मैं जल्दी सोता हूँ ना साइली तू मालूम है मुझे मैं रात में जल्दी सोता हूँ बेनिफ्राय केके अन थैंक यू सो मच रजे केके होनदों साइली ने बोला कोई बात नहीं अनामिका सिस्टार इट्स ओके बोल रहा है केके रजे दाउ नांबाय आरोना रजे दाउ होनो आं नों आंनि जिउ नोंनि जिउ नांबाय आरोना ओमफ्राय टाइम गैलालै सनजित आंहा रजे टाइम गैयाबा ना मोनसे खामानि मावलाय रजे आंनि मेथाइखौ ना अन खालामनानै खामानि मावबाय थाब्रा आंनि भिडिअआ लं दंना 1 घन्टा गाहाम दंना मेथाइ आंनि मेथाइखौ अन खालामनानै भिडिअ अन खालामनानै खामानि मावबाय थादो आरोना होमबानो जाबाय आरोना ओमफ्राय साइलिन बोला हाँ पता है बाबा तू जल्दी सोता है हाँ साइलिन में जल्दी सोता है गुड ऐसा ही समझना चाहिए साइली ऐसा समझना चाहिए ओमफ्राय केके टाइम गैला हाय नों पंकजनि अन थेंक इउ सो माच अन पंकजन खर' सादों सन्जिब ओइ मेक्सेल बर' नोंनि आं डाइरेक्ट जिदामोन आं आङो एलबि बारा गिदिंला आरोना ओमफ्राय आंबो बारा होखाला नालाय आं एलबि बारा गिदिंला ओमफ्राय नोंसोरो भिडिअ आपल'ड खालामबा आं नोंसिनि भिडिअखौ नायगोन फुल नायना हरगोन नोंसोर भिडिअ आपल'ड खालामबा आं फुल नायना हरगोन ओमफ्राय आंनि भिडिअ आपल'ड खालामबा नोंसोरबो नायना हरबानो जाबाय ओमफ्राय आं एलबि बारा गिदिंबांला आरोना ओमफ्राय आं मालाबा फ्रि जाबाथाय नोंसिनि एलबियाव गिदिंहैगोन आरोना ओमफ्राय आंथ' एलबि होनाया गर गैखा आजकल तू कहाँ बिजी है मुझे पता है सन्जय बोला साइली गेजेर ओमफ्राय थाथ'दो सन्जय ओंखि दे अके जेबो नङा जोंना
मेक्सेल लाइक दान थेंक इउ सो माच ओमफ्राय आबो खर' सानाय जाबाय थादोंलै मा जाखोथाय ओमफ्राय पंकज अन थेंक इउ सो माच पंकज अन रनिकले थेंक इउ सो माच पंकज अन थेंक इउ सो माच रजे दे होनदों अके पंकज अन के दे रजे ओंखि होनदों पंकजनि बेला हाय साइलि जि होनदों पंकजनि बेला अन थेंक इउ सो माच अन थेंक इउ सो माच ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो हाय पंकज गुड इभिनिं मेक्सेल ब्र जोंनिखैथ' मेक्सेल ब्र अखा जेबो दैबाना गैया दैयानो गैया थोबसेबो दै गैया आरोना दुब्लियानो दै गैया जोंना माइ गायनो थाखाय दंग'आबो रानना दं आरो ना भुटाननि दैयाबो रानना दङ ओमफ्राय सनजित ब्र आं दुगैग्रोनि दासो बाल जोंना फैदों दा खोरनि अके के ब्र अके दे अके थेंक इउ सो माच के ब्र थेंक इउ आंनि लोगो सिगाङाव सापर्ट खालामफैनो थाखाय थेंक इउ पंकज सिमला गुड इभिनिं साइलिने बोला है तू आजकल न्यू गर्लफ्रेंड के साथ बिजी है ना मोरा संजय बोला ए साइली मैं गर्लफ्रेंड नहीं है रे साइली आजकल मैं वीडियो डालता हूँ ज़्यादा ओमफ्राय साइलिनि अनामिका अनन रजिया मा होनदों आं नायखायो नै सनजितदों अके रजे नायखायो नोङो नायखायोबाबो होबाय था ओमफ्राय साइलिनि बोला हेल' पंकजजि अनामिका अनन पंकज अन ओमफ्राय जोंना मेक्सला मोनखो आंना दैया नोंसोरथिंनिया जग्लाय फैयो दाना है जोंखैनिया जग्लाय फैयाब्रा जोंखैना ओरैसो थांबाय डाइरेक्टनो जोंखैना गुवाहाटिसो खारलांबाय ओमफ्राय रजिया बाय अल फ्रेन्ड बाय अके रजिया अके थेंक इउ सो माच ओमफ्राय पंकजनि अन ओमफ्राय जोंना साइलिया मा होनदों टुट जुट मत बोलो ना टुट जुट मत बोलो ना साइलिया मिनिबाय पंकजनि बेला ओमफ्राय अनामिकाया मा होनखो हा साइली सिस्टार आप सही बात को बोला डरना कहा साइली सही बात नहीं बोला साइली उल्टा पुल्टा बोलता है ना कभी मिलता है कभी नहीं मिलता है साइली का भाषा कभी मिलता है कभी नहीं मिलता है साइली उल्टा पुल्टा बात बोलता है बेनिफ्राय जोंना जेंगाव फाग्ला हेलौ जेंगाव फाग्ला ओमफ्राय पंकज अन थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम जेंगाव फाग्ला ब्र जोंना वेलकाम जेंगाव फाग्ला आंनि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्राय जाबाय अनामिकानि बोला साइली उल्का हास्राय अनामिका पंकज अन अनामिका अन पंकज अन थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय सोर दं दे मेक्सेल ब्र खर' सानाया मुलि जाना होग्रा मेक्सेल ब्र दंना गैला ओमफ्राय साइलिनि बुंदों ओइ सनजय न्यू गर्लफ्रेंड कैसा है बोलो सनजय मोरा मुझे तो भूल गया ओए साइली मेरा संगीता है रे मेरा संगीता मैं त्रिपुरा का दामाजी होने वाला है साइली त्रिपुरा का दामाजी होने वाला है मैं पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच जेंगाव फाग्लाया होनदों बबेनि ब्र आं ब्र उदालगुरिनि ब्र नों बहानि मोनलाय आं उदालगुरि आं उदालगुरिनिसो पंकजनि अन थेंक इउ सो माच पंकज अन रायनायगले थेंक इउ सो माच सोर कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर सोर दं कमेन्ट खालामना होदो सोर दं कमेन्ट खालामदो पंकजनि बोला थैंक यू सो मच पंकज इतना ज़्यादा मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच पंकज जी इतना ज़्यादा ऑन रहने के लिए थैंक यू सो मच आपको थैंक यू सो मच पंकज ओमफ्राय जोंना जेंगाव फाग्लाया मा बुंखो आंबो बायनो मासबादनि आरोना आदसा मासबाद मा गामिनिब्रा जेंगाव ब्र मासबाद मा गामिनि मासबादाथ' बुहुत गिदिंहैबायोमोनथ' आङो ओमफ्राय जोंना पंकजनि बोला अन थैंक यू सो मच ऑन रहने के लिए साइली ने बोला है सास में संगीता है क्या मोरा संजय हाँ साइली मेरा संगीता है मेरा संगीता देखा कि नहीं साइली तू नहीं देखा क्या संगीता का रील्स में देखो इंस्टाग्राम में साइली संगीता का कितना भी रील्स ना मैं लाइक दिया है मैं कमेंट करता हूँ देखो मोरा साइली ओमफ्राय पंकज ने ऑन थैंक यू सो मच संगीता के साथ टुगेदर एलबी करना पड़ेगा रे मैं संगीता के साथ टुगेदर एलबी करेगा ना तो आप लोग गुस्सा होता है ना साइली इसलिए मैं एलबी नहीं कर रहा ओमफ्राय पंकज अन थैंक यू सो मच पंकज
सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए कौन है 1 2 3 अमा 1 2 3 से 2 3 थिखिनि मोनथाम ब्रै बा द' हिन्जावखौ दालाथ' लोगोफोर पंकज ने ऑन थैंक यू सो मच पंकज इतना ज़्यादा पंकज थैंक यू सो मच फुल सपोर्ट करने के लिए पंकज थैंक यू सो मच सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे थैंक यू सो मच पंकज ऑन रहने के लिए बाबू गैला नामालै कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर एभ्रिवान गाइस कमेन्ट कीजिए पंकज ने ऑन थैंक यू सो मच कमेंट प्लीज पंकज थैंक यू सो मच पंकज अभी क्या कर रहा है पंकजा ऑन होनना बुंदों आरोना थैंक यू सो मच पंकज जी भाई जना पंकज ने बोला कुछ नहीं ब्रो बैठा हूँ अच्छा पंकज और आपका ड्यूटी काम शाम आपका बिजनेस मतलब कैसे चल रहा है हाँ बता दीजिए भाई सुमी ब्लॉग फैदों आरोना हेलो आदा नाम सुमी ब्लॉग हेलो सुमी बोरै खबर सबर खोन्थाहरदो दे सुमी भिडिअ नायना होब्रा सुमी आंनि भिडिअखौ नायना हो गोदानखौ आं बानायना होगोन ओमफ्राय पंकज ऑन थैंक यू सो मच पंकज मेरा नया वीडियो वॉच कर दो फुल वॉच कर दो पंकज सुमिया मा दं पंकज मी बोल रहा है जोंगाव फाग्लाया मा होनदों बुंनाय खोनायाखै लायनो होनफायबाय निजिरा सेन्टारनि ब्र आं फैफेरबाय ब्र निजिरा सेन्टाराव थांबाय आं ब्र निजिरा सेन्टारनि ओरैजाय मान्दारगुरि ओमफ्राय ओरैजाय माबा मान्दारगुरि ओमफ्राय ओरै लोखि मन्दिर ओमफ्राय ओरै जोंहा बिए गुमै दं आरोना जोंहा मान्दारगुरियाव मोनलांदों आरोना ब्र ओमफ्राय ओरै लोखि बाजार सखि बाजार ओरै ओमफ्राय निजिरा सक ओरै लाइगांफारा ना मा गिदिंजोब्बाय आरोना ब्र आं थांखांबाय ओमफ्राय जोंना मा होनगोन पंकज जेब्ला सुमि जयनिं मिउ दो सुमि लोगो जा आं सुमिखौ ब्लु होनाय ओमफ्राय अनजालिया हाय सनजिब मा खबर दो अनजालि आंनि भिडिअ नायना होब्रा लं भिडिअ फुल वाच खालामना हो आंनि भिडिअखौ अन खालामना दोनदो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संबाय थादो मेथाइ खोनासंबाय था पंकज अन थेंक इउ सो माच सुमिया मा होनदों मोजां आदा नोंहालायदों आंहाबो मोजां सुमि मा ओंख्रि जानायमोन दहयो पंकज जेबोला बाताया हाल आच्छा अके बोरै चल रहा है पंकज अन थेंक इउ सो माच सुमिया मा होनदों आदा आंनिखौबो खालामना होदो खालामगोन दे आंनि भिडिअखौ नायना होलाय आंबो नायना होगोन टेनसन लानाङा पंकज अन थेंक इउ सो माच अनजालिया मा होनदों मेंसोदों नामा सनजित मेंसोर गरमलै मेंसोनायाथ' मेङाखै गरमखायसो मेंदों गरम आरोना पंकजनि बोला अन गासिनो आरोना पंकज अन अनामिका अन पंकज सनजित मरा 13 लाइक डान सनजित प्लस बसुमतारी सो मच बीएम मोस्ट वेलकम आपको स्वागत है मेरा संजीव को लाइव स्ट्रीम में अनामिका ऑन पंकज ऑन प्रांजिता हेलो डबल वेलकम प्रांजित ओमफ्राय अनामिका ऑन पंकज ऑन अनामिका ऑन बीएम ने हंस रहा है हेलो बीएम बीएम का प्रोफाइल तो देखो ना अनामिका ऑन पंकज ऑन पंकज ऑन बीएम अनामिका ऑन पंकज ऑन ओमफ्राय जेंगाव फाग्ला मादों अके ब्र र नों भैरबखुन्दनि मा आं भैरबखुन्दनिथ' नङा आं उदालगुरि टाउननि आरोना ब्र उदालगुरि मेन टाउननि होनजायो आरोना बे अगजिलियाम कलेजआ बे अगजिलियाम कलेजनि आरोना आङो खाथिनिनो अगजिलियाम कलेजआ जोंनि गामियानो गोलैयो एखे सेम गामि पंकज अन पंकज अन अनामिका अन प्रान्जित अन ओमफ्राय जोंना बिमा मा मोनखो बिए भास रहा है ओमफ्राय अनामिका अन पंकज अन अनामिका अन पंकज अन प्रान्जिता सुमित सना बिमा होनना बुंहरबाय अनजालिया ओइ फाग्ला आं नायखायो लिंकबो खालामो आं आच्छा नायखाबाबो आरो नायना होबावब्रा फाग्लिलाय नायना खालामलायनानै थिगसि
भिडिअखौ साउन्ड गोसा होनानै मेथाइ खोनासंदो टिं टिं टां टां ओंखाम संबाय थादो ओमफ्राय अन थेंक इउ सो माच पंकज अनामिका अन पंकज अनामिका फ्रान्जित नादों जोंना सुमिया अनामिका अन बीएम ने बोला है फ्रान्जित बोला है अनामिका अन पंकज अन बीएम ने हंस अन पंकज अन सुमि रन्जिता मागो सुमित सना मा खालामदों बिमा होनना बुंबाय अनामिका अन जोंना जेंगावा नामदार जेंगाव ब्र माबोरै खबर सबरा ओमफ्राय पंकज अन थेंक इउ सो माच पंकज अन थेंक इउ सो माच जेंगाव ब्र नोङो माबाखौ मोनखो सिनायदा मा नाममोनलाय मेहेर मोनखो मान्दारगुरिनि मेहेर मोनालै मेहेर बेनिफ्राय बुलुंमोन मेहेरमोन ओमफ्राय पंकज पंकज थेंक इउ सो माच बसुमतारी बाय दे सन्जि दे अके अनामिका दे ओमफ्राय पंकज ओमफ्राय सुमि सनालै नांगौ प्रान्जिता बिबारा दिनै आंनि लिबाव फैयाखै माथो प्रान्जित माबोरैथाय अनामिकाया मा होनदों प्रांकज जि बाय बल राय पंकज मेक्सला अन थेंक इउ सो माच ओइ मेक्सल ब्र खर' सानाया मुलि जाना होगोना होआखै मुलि जाना हो अनामिका अन पंकजनि बोला है बाय अनामिका जि होनदों अनामिकाया मा होनदों गांजेमा आगै सना बाय होनदों अनजालिया मा होनदों आं बोरायनि मबाइलजोंबो साब खालामना होबावबायसो नोंनिखौ अके थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर थाबाय बोरायनिजोंबो साब खालामनायनि थाखाय ओमफ्राय पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच अन प्रान्जिता अन मेक्सला अन थेंक इउ सो माच पंकज अन जेंगा होनदों सिनायो होनना आदसा सिनायो आरोना बे बिसिनि गामिनिनो जागुमाया मिथिया बिसिनि गामिनिनो जेंगा ब्र बे मा मेहेरमोननि गामिनिनो आरोना पंकज अन ओमफ्राय सुमिता मा होनदों प्रान्जित पंकज प्लिज साब बेग बोला पंकज जी सुमि को बेग साब कर दो पंकज अन सासेया ओरै होलांबाय माथो ओमफ्राय जोंना प्रान्जिता मा होनदों बाय दुरलाय होनदों सुमिया मा होनदों प्रान्जित मा खालामदों होनदों प्रान्जिता अन पंकजनि बोला अके सुमिनि बोला खबरा बोरै नामजादा खबरा बोरैनो पंकज प्रान्जितनो ब्लु होदोंमोन माथो माबोरै जाखो जोंना मेक्सला हारबाय आरोना पंकजा मा होनदों सुमि जी आपको आईडी मिलेगा अभी थोड़ी देर में होनदों सुमि आईडी हरगोन माबाया जोंना पंकजा टेनसन लाना पंकज आईडी देगा बल राय सुमि प्रान्जिता मा होनदों सुमि सना मोजां पंकजनि अन जोंना बिबारि गावदां फैबाय सन्जि लाइक दान दे जोंना बिबारि मस्ट वेलकाम ओमफ्राय जोंना सुमिया मा होनखो प्लिज न्यू फ्रेंड जइनिं मी बोला देखो एवरीवन गाइस प्लिज सुमि की सार फ्रेंड बना लो अनामिकाया मा होनदों बीएम मोरा साबधान बोला बीएम मोरा खिदिर गया रे बेनिफ्राय जोंना पंकजनि अन प्रान्जिता मा होनदों उन्दुना दं सना होनदों बिबारा होनदों मा खबर सन्जि आंना खबरा बारा मोजां नालै बिबार ओमफ्राय साइलिनि बोला अन थेंक इउ सो माच पंकजनि बोला अन थेंक इउ सो माच मेक्सला मा होनदों बिबारि फैबाय बिबार नोंबो दाना बिबारि फैबाय नोंबो होनांदों ना ओमफ्राय पंकजनि बोला आरोना पंकज अन बिबारा मा होनदों मेक्सेल फैबाय होनदों ओमफ्राय पंकजनि अन जोंना अनजालिया मा होनदों नोंबो न'नि मानसिफोर दङब्ला साब खालाम आंनिखौबो होनदों जेबो टेनसन खालामनाङा आं हरगोन आं ओमफ्राय जोंना बिबारा मा होनदों मा खबर मेक्सेल होनदों प्रान्जिता अन थेंक इउ सो माच पंकज अन साइलिनि अन थेंक इउ सो माच जेंगाव फाग्ला जोंना मा ओइ ब्र नोंसो सिनायलायाखै आं प्रबलाय मा होनदों फ्रमले चेक खालामनासो आंसो सोदोम दादा प्रफाइल चेक खालामनासो सिनायदों आंसो सोदोम दादा आदसा सोदोमसो होनबा नोङो आदसा दा सिनायबाय आरो ओमफ्राय दा सिनायबाय आरो ना जेंगाव ब्र सापर्ट खालामब्रा भिडिअ नायना हो आंनिखौ आंबो नायना होगोन टेनसन लानो नङा पंकजनि पंकज अन प्रान्जिता अन हरबायलै पंकज अन बिबारा अनजालि हाय होनदों पंकज अन प्रान्जित अन
focus on kind of blue dedo sonjit okay blue daddy ya on thank you so much on thank you so much thank you so much on renegale thank you so much focus on thank you so much अनजालि दैमारि लोगो जादो दे अनजालि सुमिजों लोगो जानांगौनो ओमफ्राय फंकस अन जोंना फ्रान्जित ब्र थेंक इउ सो माच अन थानो थाखाय फ्रान्जित अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना फंकस अन थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच दैजिरि हेलौ होनना बुंदों साइलि कमेन्ट मत काट' यार मरा साइलि ओमफ्राय फंकसनि अन थेंक इउ सो माच बिबारिया मा होनदों मानो गाज्रि नोंहालाय नामदों आरोना सोरखौ होनदोंथाय हमनानैसै आङो मेक्सेला अके नामदों आरोना ओमफ्राय अन थेंक इउ सो माच फंकस अन फंकस अननि अन थेंक इउ सो माच बेनिफ्राय जोंना साइलिनि बोला है ओइ सन्जित मोरा मेरा न्यू पिक्चर कैसा है बोलो तेरा ना 2024 का हीरोइन लग रहा है हीरोइन ओमफ्राय फंकस अन अनजालिया मा होनदों र' दे दसे सन्जित अके अके ओमफ्राय फंकस अन फ्राजिता थाला लाबि खर'जोब्बायलै मेक्सेला माखौ मोजां बिबारि मात्र खर'ल' सादों मेक्सेल ब्र मुलि जाना हो मेक्सेल ओमफ्राय जोंना फंकस अन बिबारिया मा होनखो थाथ' जदा जाखो कमेन्ट फरायनायखौ सन्जित दाना थास' जुदा जाखो होनदाना मेक्सेल अन फंकस फ्राजिता माबा माबि हरलाजोब्बायलै सुमिया मा होनदों मेक्सेल आदा मा खालामदों होनदों दैजिरि अन फंकस अन दैजिरि अन फंकस अन बिबारदों मबाइल बारा जाबाय खोमा मेक्सेल बेखायनो खर' साबायदों मबाइल बारा जाबाय मेक्सेल फंकस अन जोङो जेंगाव मा होनदों दे जागोन सिनायबाय दा नों आंखौ ब्लु हर दा आंखौ ब्लु हर दे अके ब्लु होबाय आङो जेंगावब्राव ब्लु होबाय फंकस अन सुमि मा जाखो नों माबा फ्रान्जिता मेक्सेला अन दैजिरि अन फंकस नेबला अन दैजिरि अके होनदों सुमिया मा होनदों प्लिज निउ रिल्स होदों नायना होदो अननानै बयबो होदों नायना हो बयबो लोगोफोर आंबो नायनो हागोन फंकसनि अन दैजिरि अन सुमिया मा होनदों फ्रान्जित जायाखै जेबो होनदों दैजिरि अन फ्रान्जित अजा बोराय नामदों फ्रान्जिता अजा बोरायसो होमबा फंकस अन दैजिरि अन मेक्सेल अन फंकस अन मेक्सेल अन बिबारा मा होनदों मेंबाय सन्जिता नामदोंना लामा थाबायदोंमोन 10 बारसो थाबायबाय आं थांलाय फैलाय थाबायदोंमोन आं लामा फंकस अन थेंक इउ सो माच मेक्सेला फ्रान्जिता मेक्सेल दाहायना नांबाय आरोना ओमफ्राय फंकस अन दैजिरि अन फंकस अन दैजिरि अन फंकस अन दैजिरि अन फंकस अन फ्रान्जिता माखौ सुमि नायनि र' होनदों ओमफ्राय फंकस नेबला अन साइलिनब्ला आदसा मराबो गाज्राय साइलिन मरानि फंकस अन सुमिया मा होनदों थाब नाय फ्रान्जि नामदों आरोना ओमफ्राय फंकसनि अन मेक्सेला माखौ आंनि हाबाया माब्ला जागोन खोन्थादो फ्रान्जित अजा बोराय नामदों आरोना ओमफ्राय फंकस अन थेंक इउ सो माच मेक्सेला सुमि दं ओरैनो जिरायना नामदों आरोना होमबाथ' आंनि हाबाखौबो खोन्थानो रोंगोन दै बेयो जोंना फ्रान्जित माला जागोन खोन्थादे दे जोंना फ्रान्जिता एसे बारा मोजां अजा नङा दै अजा गुबै नङा आरोना एसे माबासो आरोना सर्ट फाग्रा अजासो जागोन बे जाबाबो सिख्लाफोरखौ हायना मुलि होग्रा अजा आंना हायना मुलिसो नांगौमोनलै फ्रान्जितफ्राव हायना मुलि कमेन्ट थाबथादोंलै सरि आयै कमेन्ट थाबथादों सरि दै कमेन्ट थाबथादों फंकस अन सरि कमेन्ट थाबथादों थेंक इउ सो माच सुमि ओरैनो दं ओमफ्राय पंकजनि बोला है साइली जी आप बहुत खूबसूरत हो बोल रहा है पंकज जी ने अन पंकज ओमफ्राय जोंना सुमिया मा आदा मेक्सेल शर्ट भिडिअ नायना होदो नामजादा पंकज अन जोंना जेंगाव फाग्लाया माखौ बहा फरायो दालाय आं फरायलालै ब्र जेंगाव ब्र आं जेबो फरायला न'आवनो थायो आरोना आं जेबो फराया आरोना
बेनिफ्राय जोंना बिबारि मबाइल फाल्थि नांगोन र' दा हराव दाना होमबा पंकज अनेक्सला औ दे सुमि नायगोन होनदों प्रानजितआ नायबाय सुमि मोजां जादों होनदों सुमिया मादों थेंक इउ दादा होनदों प्रानजितआ थेंक इउ सो माच साइला मेक्सेल मोरा तू मेरी से बात करता नहीं है मैं तेरी एलबी में नहीं जाऊंगा और बोल रहा है सुमि ने बोला थैंक यू प्रांजित पंकज ने थैंक यू सो मच सुमिया हादबाय मेक्सेला अके सुमि होनदों कानिमाया मा होनदों जोंना हाय सन्जित डार्लिं मा खबर नों खबरा बिदिनो दङ थिगानो कनिमा नोंना माबोरै खबरा पंकज ने बोला अन दैजिरि अन सुमिया होनदों साइली दीदी प्लीज वीडियो देखो बोल रहा है साइली देखो सुमि का वीडियो देखो अनामिका ने बोला आंनाव दं सन्जित सिख्लाफोरनि हायना मुलि लांफै ना आदसा एफा गोजान गावहा गारि भारायानो थाबोजोबगोन माथो ओमफ्राय पंकज अन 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 दैजिरि अन सुमिया होनदों साइली दी प्लिज वीडियो देखो बोल रहा है हायना मुलि आंना दं सरि ओमफ्राय साइली बोला अके सुमि प्रानजितआ मागो मेक्सेल हागोनलै हाबाया मेक्सेल नोंना हाबाया अखा हागोन होनना बुंदों आरोना ओमफ्राय नोंना मन्दप गिदिंनायाव नोंनि हिन्जावा दुदिखौ गाबथाना होनो हागौ दे दुदिखौ गाबथाना हागौ होनना बुंदों आरोना जोंना बर'आथ' दुति आरोना दुतिखौ आरोना जांगायाव मा होनदों हायना मुलि नङा बर' ब्लेक कब्रासो नांगौ आं लानांगौ आदसा ब्लेक कब्रा ने आरो गोदान ओंखारबावोसैलै नाइट उइनार 2024 नाइट उइनार ओंखारबावोसै लोगोफोर ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो आंनोबो हरदो खानि हायना मुलिखौ होनदों आरोना सालियाब्ला थेंक इउ पंकज बोला हेलौ होनदों आरो मसुल काम नायदो ब्र मसुल काम जोंहा जेंगावा मा बुंखो बेसाङाव गारखो आङो जेने थेने कलेजल'सो गायदोंलै ब्र कलेज सेकेन्ड इयार ओमफ्राय कनिमिया होनदों लोगोफोर मेक्सेल दाना लांफै मेक्सेल होनदों मेक्सेला मा होनखो साइली आइ लाभ इउ सना बुलराय दैजिरि अन नायदोआ मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दहाय सानसुआव जानाया अनलासोमोन ब्र मोजां नङा आंना सन्जित खबरा सालिया बोला जुथा प्यार मत दोस मेक्सेल बोला हे मेक्सेला मा होनखो कानिमा नोंनि गावनियाव नांनाय हायना मुलिखौ हले दा हरखाना नोंलै मेक्सेल ब्र गावजों खारफानायसो होबाथाय सेस ओमफ्राय दैजिरिया अन मेक्सेला मा होनदों साइली सना सार हो रहा है बोल रहा है साइली मालिश करो जाओ मेक्सेल को ओमफ्राय दैजिरि अन साइली ने बोला है देखा मैंने कितना सार दर्द था मेक्सेल सना होननानै गुस्सा होबाय नायदोआ मा होनदों सोरनो ब्लेक कब्रा नांगौरा नांबाय आरोना दैजिरिया अन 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 थेंक इउ सो माच मेक्सेला काप साइली सना नांगौ आरोना दैजिरि अन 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 जेंगाव मा होनदों अय ब्र दे ना एसे फरायनो आं अके ब्र जेंगाव ब्र नों बेसेबां क्लासाव फरायो खोन्थाहरदो दे बेसेबां क्लासाव फरायो दैजिरिया अन दों सो माच दैजिरिया अन थानायनि थाखाय आंबो दोननोसैदां लोगोफोर 7था जाबाय माथो दोननोसै नामा आङो सोर खामानियाव बेस्थ' खोन्थाहरदो दे दोननांगौबा दोननोसै आंबो साइली बोलो एलबी बंद करना है कि नहीं करना है मैं आंहाबो गोदना सादोंलै लोगोफोर गोदनायानो बोरैबा उन्दुखेजाखो ना माखो कमेन्टआ थाबथायोलै आंना फाग्लासो नैलाय कमेन्ट थाबथाना दं दा बिराद फाग्लासो सरि लोगोफोर कमेन्ट थाबथाना दंमोन सालिया बोला सब लोग दोस्ती की नाम से प्यार झूठ करता है मेरी से मेक्सेल और सन्जित मोरा भी नाम दारना दैजिरिया बाय बाय होनदों साइली ने बोला देखा मैंने मेक्सेल तू कहाँ था नाम दारना जोंना सुगम सामखो 17 लाइक थेंक इउ सो माच
पंकज ने बोला सुमी जी 2 ID डाल सुमी चला गया क्या? पंकज ने बोला ऑन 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 थैंक यू सो मच। साल ने बोला रोको संजय बोल रहा है ओके। पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच। सुगम सारा मा होनदों नमस्ते नमस्ते नाम थैंक यू सो मच। डिग्री फरायगासिनो ब्र आच्छा गुड गुड ब्र डिग्री ओके गुड। पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच। मिक्सला मा बुंखो संजीत तुम्हारा प्यार है संजीत तुम्हारा प्यार है शैली और मैं कौन होते हैं बोल रहा है। पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच। सुगम सार मा होनदों गुड इवनिंग ओके ओके सुगम सार मस्ट वेलकाम। सुगम आरो नाइस शेर आब' आंनिखौबो नायदो नाना ओके ओके। बिबारा मा होनदों थाथ' दे सनजित अनजित सनादो ओके ओके दे बिबार दे ओके थैंक यू सो मच। पंकज ने बोला ऑन ऑन थैंक यू सो मच। सुगम सार भिडिअ नाय ब्र ओके नायगोन नायना हो आंनिखौबो। पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच। धोरोम दैजिरि ऑन ऑन थैंक यू सो मच। पंकज ऑन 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 ऑन। सुगम सारा होनदों कुइन थैंक यू सो मच। पंकज ऑन थैंक यू सो मच सुगम थैंक यू। दैजिरि ऑन थैंक यू सो मच। सुगम सार दसे दं ब्र ओके ओके। ओमफ्राय पंकज ने बोला ऑन थैंक यू सो मच ऑन ऑन थैंक यू सो मच। साइलें बोला बोलो मैक्सवेल मैं तेरी क्या हो बोल रहा है दे। पंकज ऑन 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 ऑन। दैजिरि ओके ओके। मैक्सवेला मा होनदों आं दसे रेस्ट लानो बाय दे ओके ओके मैक्सवेल ब्र थैंक यू सो मच मैक्सवेल ब्र थैंक यू। पंकज ने बोला ऑन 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 ऑन। पंकज ऑन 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 ऑन। ओमफ्राय टू बोलो साइले बोल रहा है मैक्सवेल ने। पंकज ने बोला ऑन ऑन दैजिरि ऑन ऑन। ओमफ्राय जोंना मैक्सवेल बाय भिडिअ नायदो सारा। पंकज अन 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 दैजिरि अन। पंकज अन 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 अन। सुगम सारा मा होनदों रावबो भिडिअ नायाखै नामा आच्छा सुगम सार नायगोन र' आङो। साइलें बोला रोको मैक्सवेल सना संजीत मेरी दोस्त से मोरा बोल रहा है। पंकज अन अन दैजिरिया येस अन अन अन। दे होनलाय ब्र बाय ओके ओके जेंगाव फाग्ला ब्र ओके थैंक यू सो मच सोदों थैंक यू आंनि लिभ स्ट्रिमाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनो थाखाय थैंक यू सो मच। दैजिरिया येस देना बिउटिफुल दं सोगोम सारा। ओमफ्राय जोंना पंकज अन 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 पंकज अन येस अन अन अन। मैक्सवेल ने बोला है साइली सोना बाय मैं थोड़ा रेस्ट करता हूँ बोल रहा है। पंकज अन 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 अन। सुगम सार राधे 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 अन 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 दैजिरि अन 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 पंकज अन अन अन। साइले बोला मैक्सवेल सोना बोलो मैं तेरा कौन हूँ बोल रहा है। अन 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 थैंक यू सो मच अन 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 थैंक यू सो मच। सोदोमस्रि अन सोदोमस्रि ना दैजिरिखौनो सोदोमस्रिसो होनफ्लांगासिनोलै आङो सरि दैजिरिखौनो। ओमफ्राय साइले ने बोला है रुको ना प्लीज मैक्सवेल मेरे लिए बोल रहा है। पंकज ने बोला अन अन अन। दैजिरि येस बोला पंकज अन अन अन। सुगम सारा भिडिअ पंकज अन अन अन। माइनु स्वर्गयारि हेलो नाम अन। गुड इभिनिं माइनु गुड इभिनिं मस्ट वेलकाम माइनु। पंकज अन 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 अन। ओमफ्राय जोंना सुगम साराबो अन पंकज अन सुगम सार अन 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 सार अन पंकज अन सुगम सार अन पंकज अन अन पंकज अन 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 सुगम सार अन अन। आंबो दोननोसैदां होमबालाय लोगोफोर। साइली मे बी एल बी बंद करोगा क्या? ओमफ्राय पंकज ने बोला अन अन थैंक यू सो मच। पंकज एंड ऑन रहने के लिए थैंक यू सो मच। पंकज ऑन थैंक यू सो मच। सुगम सार ऑन नमस्ते थैंक यू सो मच। पंकज ने बोला ऑन ओके ने साइली ने बोला ओके संजीत मे बी जाता हूँ बोला ओके साइली। ओमफ्राय दैजिरि बसुमतारी अन थैंक यू सो मच। बाय बाय मोरा संजीत आई हेर हो गया रे सोदोमस्रि। सुगम सार अन थैंक यू सो मच। अन थैंक यू सो मच सिमी होनो माथो ने अन थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच। दे होमबा लोगोफोर ना टू बी बात करता नहीं रे मेरे से मोरा संजीव
साइली क्या बात करना है रे, क्या बात करना है साइली, मोरा बोलो क्या बात करना है। एलबी बंद करो बताओ ना। दे बाय नोंना सोंसार दै जिरि मोनदों, थेंक इउ स' माच। दे लोगोफोर मा दोननोसै दे, गाज्रि दा मोनदो लोगोफोर, थेंक इउ स' माच। साइली थेंक इउ स' माच। दै जिरि थेंक इउ स' माच। एभ्रिवान गाइस, पंकज जी थेंक इउ स' माच। टू भूल गया है, तू भूल गया है मेरे को, मोरा संजी बोले। साइली मैं क्या बोलेगा। अके संसाराबो होबायलै, जोब्बाय दे साइलिना। अके थेंक इउ स' माच। थांनि र'